हेलो लोगोफोर प्रफाइल हेज साम इशू बेयो थायोब्ला नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलखौ मोनगोन ना मोना एबा माइफोरबायदि जानांगोन जे नोंथांनि फेसबुकआ मनेटाइज जागोन दै डाइरेक्टलि बुंनो थाङोब्ला नोंथांनि फेसबुकआव मा इशू थायोब्ला नोंथांनि फेसबुकआ मनेटाइज जानाय नङा एबा कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलखौ मोननाय नङा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थागोन आरो प्रफाइल हेज साम इशूखौ माबोरैहाय रिमुभ खालामनांगौ बियो मानि थाखाय फैयो आरो प्रफाइल हेज साम इशू थायोब्ला जोंहा फेसबुकआ मा इफेक्ट जागोन बेनि सोमोन्दैबो नोंथांमोना मिन्थिगोन अब्ला भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो फार्स्टआवनो प्रफाइल हेज साम इशू बिनि सायाव आं गोबां भिडिअस बानायबोबाय गोबां भिडिअ लाबोगासिनो दङ दा रिसेन्टलि जाय निउ इउजार बिथांमोना सोंहरबाय थायो मा इशू थायोब्ला कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलखौ मोननाय नङा आरो प्रफाइल हेज साम इशू जानानै दङ बे थायोब्ला मा जागोन अके स' नोंथांमोना आं डाइरेक्टलि खिन्थानोसै आरो गोबाङानो माने भिडिअसफोराव गुबुन इउटुबाव गोबां भिडिअस दङ बिनि सोमोन्दै जे बुङो जे आङो बेखौ थिक खालामगोन बेखौ माबोरैहाय थिक खालामनो सानसेनि गेजेरावनो 1 घन्टानि गेजेरावनो बायदि भिडिअस गोबां नोंथांमोना नुनो मोनगोन नाथाय मेन रियेल खोथाया बेनो जे बेखौ जेसेबांखि गिदिर क्रिएटरानो जाया मानो जेसेबांखि टेक्निकेल एक्सपार्टआनो जाया मानो बेखौ रिमुभ खालामनो हाया गावनि गोसो बायदि फेसबुकआ नोंथांखौ हरबाय माबा मोनसेनि जाहोनाव स' फेसबुकआ गावनो बेखौ रिमुभ खालामगोन अके नोंथाङा गोसो बायदि बेखौ खालामनो हाया स' लोगोफोर बियो 1 इयारनि उनावसो हारसिंनो अट'मेटिकलि रिमुभ जालाङो दै लोगोफोर बेखौ गोसोआव ला जेनेबा आगस्ट मासाव बियो इस्युआ फैदोंब्ला फैगौ 2006 नि आगस्ट बा सेप्तेम्बर मासावसो बियो रिमुभ जालांगोन बेखौ गोसोआव ला नाथाय प्रफाइल हेज साम इस्युआ गोबां रोखोमनि जानो हागौ नोंथांनि फेसबुकआव प्रफाइल हेज साम इस्यु फैदोंब्ला मानि थाखाय फैदों नैबे गाहायाव श' जाखागोन एक्सन वी हेभ टेकेन बेयाव मानि थाखाय फैदों बेयाव श' जागोन नोंथाङा बेयाव नायनो हागोन आरो बियो फेसबुकनिफ्राय अट'मेटिकलि फेसबुकआ बेखौ रिमुभ खालामखागोन नोंथांनि जितु कन्टेन्ट बिनिफ्राय पस्टनिफ्राय डाइरेक्ट रिमुभ खालामखागोन आरोखि बिनिफ्राय रिकमेन्डेशनाव नाय रिकमेन्डेशन ओमफ्राय मनेटाइजेशन ओमफ्राय मार्केट प्लेस बिसोर मोनथामा एक्टिभ जानांगोन बिसोर मोनथामा एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांनि जितु फेसबुकनि कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल बियो फैगोन बेयाव जेबो एरर बा जेबो इलिजिबल बा रिस्क बिदि जानो मोननाय नङा रिकमेन्डेशनावबो एक्टिभ जानांगोन सोरनाबा प्रफाइल हेज साम इशू जानायनि उनाव रिकमेन्डेशनाव इलिजिबल जाना होयो बेफोरबायदिया मनेटाइज जानाय नङा आरो मनेटाइजेशनाव लिमिटेड रिस्ट्रिक्टेड एड रिस्क जाना होयो बेफोरबायदियाबो मनेटाइज जानाय नङा बेबो एक्टिभ जानांगोन अब्लासो नोंथाङा फेसबुकआ मनेटाइज जागोन दा प्रफाइल हेज साम इशूआ गोबां रोखोमनिफ्राय फैनो हागौ गुबुननि कन्टेन्ट लानायनिफ्राय बा आनअरिजिनेल कन्टेन्ट बेफोरबायदिनिफ्राय फैनो हागौ प्रफाइल हेज साम इशूआ नाथाय बे प्रफाइल हेज साम इशूआ फैनायनि उनाव नैबे जुदि एक्टिभ गोजा अब्ला नोंथांनि फेसबुकआव जेबो प्रब्लेम गैया जेबो इफेक्ट जाया कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल मोननांगौबाबो मोनगोन जिखुनु फेसबुकआ मनेटाइज जागोन आरो नेक्स्ट नोंथाङा मायाव चेक खालामनांगोन दाना बेक फैनानै प्रफाइल स्टेटासाव क्लिक खालामबायथ' बिनिफ्राय नैबेयाव दङ मनेटाइजेशननि सेक्सन नङा होमबा बेयाव एक्टिभ जानानै दं बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नायनो हागोन बेयाव प्रफाइल इज एक्टिभ एन्ड आर्निं होनना बुंदों बेयाव जेबो एक्टिभ माने जेबो इशू गैया बेयाव प्रफाइल हेज योर प्रफाइल इज एक्टिभ एन्ड आर्निं बेफोरबायदि जानांगोन प्रफाइल स्टेटासाव क्लिक खालामोब्ला रिकमेन्डेशन्स ओमफ्राय नैबेयाव रिकमेन्डेशनाव क्लिक खालामगोन बेयाव रिकमेन्डेशनाव क्लिक खालामोब्ला रिकमेन्डेबल जानांगोन बियो अब्ला नोंथांना फेसबुकआ जेबो प्रब्लेम गैया कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल मोननांगौब्लाबो नोंथाङा मोनगोन आरोखि दा बेक फैनानै मोनसे खामानि नोंथाङा मावनांगोन नैबेयाव प्रफेशनेल डेशबर्डआव क्लिक खालामबायथ' ओमफ्राय कन्टेन्टआव क्लिक खालामगोनथ' कन्टेन्टआव क्लिक खालामनानै नैबे सिअलआव क्लिक खालामनानै नैबेखौ लास्ट 20 डेजआव क्लिक खालामनानै लाइफ टाइम क्लिक खालामदो बेखौ दान खालामनानै बेयाव फारि नायलां नोंथांनि कन्टेन्टआव माबाफोर इशू जानानै दं नामा माबाफोर कपिराइट जानानै दं नामा माबाफोर एरर जानानै दं नामा जुदि बेफोरबायदि जानानै दङ अब्ला बे पस्टखौ नोंथाङा डिलिट खालाम बेफोरखौ डिलिट खालाम बेयाव नाय माबाफोर इशू एरर बा कपिराइट स्ट्राइक बेफोरबायदि फैदोंब्ला बेखौ डिलिट खालाम माब्रै डिलिट खालामनांगौ जिखुनु जेराव कपिराइट फैदों बेयाव क्लिक खालामनानै बेफोरबायदि खालामबाय ओमफ्राय गोजौआव 3 डट मोनगोन बेयाव क्लिक खालामनानै नैबे भिडिअआव खनसे क्लिक खालामगोन बिनिफ्राय नैबेयाव 3 डट दङ बेयाव 3 डटआव
क्लिक खालामनानै नैबे डिलिट अपसन दं बे डिलिट अपसन क्लिक खालामबानो बियो डिलिट जालांगोन आरो अरिजिनेल कन्टेन्ट जानांगोन आरो अरिजिनेल कन्टेन्टब्लाबो नोंथांनि कन्टेन्टआव जेबो हार्मफुल भायलेसन जेबो थानो मोननाय नङा अके आरो नोंथाङा एलिजिबल काउन्ट्रि जेनेबा इन्डियाथ' जेबो बेफोरबायदि प्रब्लेम गैया बाखि जेबो इसु गैयाबानो नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेसन मोनगोन आं दहाय फार्स्टआव खिन्थादोंना रिकमेन्डेबल जानांगोन आरो गासिबो बियो एक्टिभ जाजोबनांगोन प्रफाइल साम इसु थायोब्लाबो अब्लानो नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ मोनगोन बे 31 आगष्टनि गेजेराव नोंथाङा मोननो हागौ जुदि नोंथांना जेबो प्रब्लेम गैयाब्ला आरो माबाफोर इसु बा एरर जानानै दङब्ला बेखौ थाबैनो सल्भ खालामनानै ला अके स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन खालामनानै होदो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार